हाय रायजोफोर खुलुमबाय आं उदालगुरिनि दिनै फैदों गहपुराव दा गहपुराव जोंनिफ्राय गोबां मानसिया मुलि बिहरबाय थायो दा जों फैनो गोजान जायो दिनै नै बिथां बिनानावमोननो सानै बिनानावनो आंनि मुलिखौ गालांनाय जासिगोन सोरनो मा मुलि नांगौ खोनासंना लादो सुगारनि मुलि मोनगोन नै बे सुगारनि बे थफ्लाजों लोगोसे मोनो आरो बिथांमोननियाव कन्टेक्ट खालामबानो मोननाय जागोन आरो नैबेयाव दङ चाइनिसनि दङ चाइनिसनिया माखासेफ्रा बेलेग बेलेग क्वालिटि दङ आरो दङ पाइल्सनि माने खोन्थाखौनोथ' हाला बे खनखांगनो हाया जायखिजाया मोनजोबगोन आरो बेयाव दङ पाइल्सनि उदै सानायनि मेन्स जानाय उदै सानायनि ओमफ्राय गगास्राबनि ओरैबायदि मोजां खनसे जाबानो मिथिखायो आरो गाखायो दा नोंथांमोना बिथांमोननि स्क्रिनाव होनाय नम्बरखौ बिथांमोननिखौ कल खालाम बिथांमोनखौ मोननो हागोन गोजोन्थों थाबैनो कन्टेक्ट खालामदो आरो मुलिखौ नोंथांमोना लानो हागोन आरो जोंनिफ्राय बेनिखायनो नोंथांमोना नैबेसोर सानैनियाव कन्टेक्ट खालामनो हागोन मबाइल नाम्बारखौ होना होगोन नोंथांमोना कल खालामदो आरो बुंनो थाङोबा जोङो राजकरावबो ब्रान्स खालामबाय होनजायो ब्रान्स खालामबाय एभेलेबेल माल मोनगोन बिथांमोननियाव कन्टेक्ट खालामबानो दै कल खालाम